दामि gal नोंनि आब'खौ देखायलाय नोंनि आब'खौ नायनो। हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बरायलायबाय। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जिथुनाखि मा होनो थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र भिडिअ नुनानै मिन्थिखालायबाय नङा होमबा? माने बिराद हिट जानो थांगासिनो आरोखि एकदम डेन्जार नङा होमब्ला? जिथुनाखि माने जागायजेनखानोसै लोगोफोर नङा होमबा? एकदम धामाका मोसादों आरोखि बिथांमोना सोरथाय नोंथांमोना सोरबाफोर सिनायबायो नामा अन्नानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। अब्ला बिथांमोननि जिथुनाखि इन्ट्र भिडिअ नुनाय मोसानाय नङा होमबा एकदम एम्बु बालेबनि मोसालायदों लोगोफोर नङा होमबा? बेखौनो फुल नायनानै लाग्रोनोसै नङा होमबा? दे जेब्ला प्ले बिदिबाथ' लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय एम्बु बालेबनि माने एकदम ओरै बुटाव मोसालायदों आरोखि। दिनै बे मोसानाया बबे फेस्टिभेलाव जादों आं बेखौ मिन्थिया नङा होमबा? बियो बबेबा माबायाव फांसनावबो जादों ना बबेबा बैसागुआव जादों ना बबेबा बावखुंग्रि हाजोआव जादों नामा बबेयाव जादों आं बेखौ मिन्थिया दे लोगोफोर। नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा। खिन्थु आङो बेखौसो बुंनो सानो बिसोरना माने गाननाय जोमनाया माने एसे बर'नि दै माने बर'नि गाननाय आर'नाइ गस्ला खट गानलायनाय आरोखि। बिसोरो माने बर'नि जाथि बा बर'नि गाननाय जोमनायखौ लानानै दिनैनि दिनाव बैबायदि मोसानाया माबा मोनसे आब्रुथि गोनां बा माबा मोनसे रेसपेक्ट गोनां मोसानाय जादों नामा? नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम। आरो बबे गामिनि लासिं लाजिना लाजियाखै दिनैनि दिनाव बिथांमोना गांसे आर'नाइ खट गाननानै बैफोरबायदि मोसानाया माबा मोनसे मोजां जादों ना? हा दिनैनि दिनाव बैसोरबायदि मानसिखौ लानानै गासिबो दिनै बै जायगायाव मोसानाय बिसोर मान सन्मान गावसिनि मान सन्मानखौ जानानै लानायफोरबायदि जादों। आरो बेजों लोगोसे बबे डिस्ट्रिक्टनि बबे एरियानि मा गामिनि मानसिफोरखौ सोरबाफोर सिनायबायोबा कमेन्टआव खालाम आरो भिडिअखौ शेयार खालामना हो। ओरैबायदि लासिं खालामनाय जादों दिनैनि दिनाव बर'नि ड्रेसखौ लानानै नङा होमबा? बैसोर मोसादों बबेबा जानला मोनला नांला बंसा गाननानै मोसाना बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया नङा होमबा? दिनैनि दिनाव बैफोरबायदि एकदम लासिं आरोखि। अब्ला लोगोफोर नेक्स्टआव आरो जोंहा फैलायबाय थांनाय समाव माबा मा होनगोन बेखौ आङो खुगाजों बुंनो बोरैबा मोनो लोगोफोर। मानो होनोब्ला बिथाङा बुंदों जाहैबाय मोनसे बर'नि लेंगुवेज माने बर' भाषायाव बै आब'खौ मा होनदों बियो? नोंथांमोना कमेन्टआव बुंलाय। आब'खौ बुंदों जाहैबाय बैफोरबायदि राव माने बैफोरबायदि बुंनाय रावा बर' भाषानि राव नामा? बै बुंनाय जिथुनाखि आब' सोदोबखौहाय बैयो बेलेग टाइपआव बुंदों। बैयो बर' भाषा बेबायदि बर' रावाव गासिबो बेबायदि बुङोब्ला माबा मोनसे बर'नि माबा मान सन्मान थागोन ना? अब्ला खोनासंनानै ला मा होनदोंमोन? दामि गाल नोंनि आब'खौ देखायलाय नोंनि आब'खौ नायनो लुगैदों होनबाय थानाया नै आंनि आब'खौ नायनानै ला आंनि आब' देलाय ना आं देलाय। लोगोफोर समाव बिथाङा बेफोरबायदि भाषा बुंदोंमोन। ओमफ्राय दिनैनि फिन खेब आरोबाव बिथाङा मा बुंदों माने फिन रिप्लाइ होफिनदों बा फिन नेक्स्ट भिडिअ बानायनानै बिथाङा बुंदों जाहैबाय नोंसिनि जायगायाव आब'खौ मा बुङो? गावसिनाथ' मा बुंदोंमोन थांनाय समावथ' नोंथांमोना मिथिखाबाय नङा होमबा? दिनैनि दिनाव बिथाङा माने फिन रिप्लाइ होफिननायखौ जोङो नुनो मोनदों। बिथाङा मा बुङो आब' सोदोबखौहाय बै बुस्थुखौ बुंदोंमोन नङा होमबा? अब्ला खोनासं। दामि गाल नोंनि आब'खौ नाय नोंनि आब'खौ देखायलाय होननायखाय आंनिया देखायना होबाय। दामि गाल नोंनि आब'खौ देखायलाय नोंनि आब'खौ नायनो लुगैदों होनबाय थानाया नै आंनि आब'खौ नायनानै ला आंनि आब' देलायना। ओमफ्राय मा बुजिखोथाय आं जेबो मिथिदिया माने आंनि आब'खौ नाय नै आंनि आब' आंनिख्रुइ देलायना होनदोंमोन नालाय। ओमफ्राय याव मेरला कमेन्ट्स फैदों। ओमफ्राय सोर अबे जायगायाव अबे डिस्ट्रिक्टआव मा होनो गावनि बिब' गेदेरखौ जोंनि फारसे आब' होनो बा
सिस्टार होनो बा बाय होनो ओमफ्राय बिब' होनो ओमफ्राय नों अबे डिस्ट्रिक्टआव मा होनो गावनि बिब' गिदिरखौ कमेन्ट खालामबानो जाबाय दे लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय नङा होमबा खोनाखाबाय माने मा बुंदोंमोन हा दिनै बेफोरबायदि रायलायनांगौब्ला बा बैफोरबायदि आब' सोदोबखौ बै भाषायाव बुङोब्ला हा मोजां खोनागोन ना हा दिनै बिथांमोना जोङो गोबां कमेन्ट सेक्सनाव नुनो मोनदों बिथाङा बर' गामिनि हारसा रायलायो बांसिन हा बबे बर' गामि बेफोरलाय बैफोरबायदि आब' सोदोबखौ बैफोरबायदि बुंनाय मा गामि बेलाय मा बर' भाषाखौनो सोलायलांजोबनो सानखो नामा बिथांमोनहा नंगौना लोगोफोर बर'नि राव बर' हारिमु बर'नि गाननाय जोमनाय गाननानै बैफोरबायदि बर'नि सोदोब बर'नि रायलायनाय नङा होमबा बैफोरबायदिखौ मा राव खालामलांनो मा बर' सोदोबखौहाय बर' रायलायनायखौहाय बेलेग भाषायाव ट्रेन्सलेट खालामलांनो सानदों नामा बिथांमोना नोंथांमोना कमेन्ट खालाम एकदम लासिं सिं दिनैनि दिनाव आब' सोदोबखौ बै बुस्थुखौ बुंनाय नङा होमबा नंगौना नङा रायजोफोर दिनै रायजो राजाया मा मोखां नायनानै थाखो बर'नि माखासे जोंहा दिनै आफादफोर दङ बैसोरो मा मोखां नायनानै थाखो बैसोरखौ एक्सन लानांगौना लानाङा नोंथांमोननि साननाय बायदिब्ला बर'नि दैदेनगिरि बा बर' हारिखौ फोसाबग्रा बर' हारिखौ मोनसे मा होनो आफाद जोंहा मोननै मोनथाम गोबां आफाद दं बैसोरबायदि सारमोना दिनैनि दिनाव बैफोरबायदिखौ एक्सन लायोब्ला मोजां जागौ आब' सोदोबखौ बै भाषायाव बाहायनाय आरो नै बर'नि आर'नाइ गाननानै कट गाननानै बैफोरबायदि मोसानाय अबेबा फांसन अबेबा मेला अबेबा फेस्टिभेलफोराव नङा होमबा बैफोरबायदिखौ एक्सन मानो लायाखै जोंनि जेनाखि माखासे दैदेनगिरि आफाद सार बिथांमोनहा आं बेखौसो खावलायो नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालाम बैफोरबायदिखौ जेन एक्सन लानायफोरबायदि नङा होमबा अब्ला लोगोफोर नोंथांमोना मा सानो लाइक कमेन्ट खालामदो थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय आरो बे बाथ्राया बुंनायाव आंनि माबा मोनसेफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो नोंथांमोना बैफोरबायदिखौ मोजां मोनदोंब्ला बैफोरबायदिनो थांबाय थाथों होननानै सानोब्ला आंखौ निमाहा हो